बाय आंनि मुङा मुस्रिमा रोमै बर'। टंला बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सस्त्रपारा खोलाहा बाथाबारि गामिनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव इं 2024 मायथाइनि आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो सानदों। दिनैनि सेथि दिंखननि आरज बादायनायाव आं खननो सानदों हे आफा बोराइ बाथौ। बे आरज मेथाइखौ लिरदों कमल बसुमतारी। दायो आं आरजखौ जागायनोसै। हे आफा